Israel Hezbollahनि गिख्रंथाव गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव गोबां रोखोमनि मिसाइलफोरजों गाग्लोबदों। जायनि जाहोनाव इजराइलाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। इजराइलाव फिन आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनाय। नंगौ, इजराइलाव हिजबुल्लाया गिख्रंथावै गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव जौसेनिबो बांसिन रकेटजों गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। हिजबुल्लाया इजराइलनि हाइफा सहरखौ नोजोर होदों। इजराइलखौ फारफ्रोमथिंबो गिख्रंथावै नोजोर होदों। रकेटजों गाग्लोबनायाव इजराइलआ गोबां खहा जादों। रकेटजों इजराइलनि गोहोगोरा आयरन डमआव गाग्लोबदों आरो गोबां बिल्डिंफ्रा सिलिंखार जालांदों। इजराइलाव हिजबुल्लाहनि गिख्रंथाव गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव गोबां रोखोमनि मिसाइलफोरजों गाग्लोबदों। जायनि जाहोनाव इजराइलाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। इजराइलाव फिन आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनाय। नंगौ, इजराइलाव हिजबुल्लाया गिख्रंथावै गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव जौसेनिबो बांसिन रकेटजों गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। हिजबुल्लाया इजराइलनि हाइफा सहरखौ नोजोर होदों। इजराइलखौ फारफ्रोमथिंबो गिख्रंथावै नोजोर होदों। रकेटजों गाग्लोबनायाव इजराइलआ गोबां खहा जादों। रकेटजों इजराइलनि गोहोगोरा आयरन डमआव गाग्लोबदों आरो गोबां बिल्डिंफ्रा सिलिंखार जालांदों। इजराइलाव हिजबुल्लाहनि गिख्रंथाव गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव गोबां रोखोमनि मिसाइलफोरजों गाग्लोबदों। जायनि जाहोनाव इजराइलाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। इजराइलाव फिन आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनाय। नंगौ, इजराइलाव हिजबुल्लाया गिख्रंथावै गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव जौसेनिबो बांसिन रकेटजों गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। हिजबुल्लाया इजराइलनि हाइफा सहरखौ नोजोर होदों। इजराइलखौ फारफ्रोमथिंबो गिख्रंथावै नोजोर होदों। रकेटजों गाग्लोबनायाव इजराइलआ गोबां खहा जादों। रकेटजों इजराइलनि गोहोगोरा आयरन डमआव गाग्लोबदों आरो गोबां बिल्डिंफ्रा सिलिंखार जालांदों। इजराइलाव हिजबुल्लाहनि गिख्रंथाव गाग्लोबनाया सोलिगासिनो। इजराइलाव गोबां रोखोमनि मिसाइलफोरजों गाग्लोबदों। जायनि जाहोनाव इजराइलाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। इजराइलाव फिन आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनाय।
नंगौ इजराइलाव हिजबुल्लाया गिख्रंथावै गाग्लोबनाया सोलिगासिनो इजराइलाव जौसेनिबो बांसिन रकेटजों गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों हिजबुल्लाया इजराइलनि हाइफा सहरखौ नोजोर होदों इजराइलखौ फारफ्रोमथिंबो गिख्रंथावै नोजोर होदों रकेटजों गाग्लोबनायाव इजराइला गोबां खहा जादों रकेटजों इजराइलनि गोहोगोरा आयरन डमाव गाग्लोबदों आरो गोबां बिल्डिंफ्रा सिलिंखार जालांदों